BPF long live, BPF long live, Hagrama Maulari Zindabad, Hagrama Maulari Zindabad, Hagrama Maulari long live, Hagrama Maulari long live, BPF long live, BPF long live, Jai BPF ni, Jai BPF ni, Jai BPF. Thank you. आसाम विधानसभा बिसायख'थियाबो खाथिसै बिपिएफ हिसाबै माबायदि थियारि मा फोरमायगोन दा गिबियावनो बरायग्रोबाय नोंथांमोननि चेनेलखौ दा नों सोंनाय बादि नोंथांमोनानो दिनैनि दृश्यखौ नुखाबाय जथेस्थ' जिहेथु इलेक्शना खाथियाव फैबाय दा जों बेखौ असिला लानानै जों मोनफ्रोमबो प्राइमारिखौ भिजिट खालामनायजों लोगोसे जिहेतु जोंहा ब्लक कमिटिया दाख्लैसो 31 आव डिजल्भ जाखांनायनि उनाव गोदान रिफर्म जानायनि उनाव आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिखौ निउ बडि फर्म खालामनायनि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायदों जे जाहाथे एबार जोंनि बिसायख'थिया बा भटिं चिरां हिसाबै रिकभार जागोन आरो जथेस्थ' जोंहा हप दं गोदानै दिनैबो नोंथांमोना नुबाय जयनिं जानाय दाख्लैबोथ' जोङो 200 जनसो जोंनाव जयेन जाबाय आरो गोबांथार बिदिनो जयनिं जानायनि खोथा होदों आरो बे सान्थिफुरनिल' खोथा नङा जोंहा मोनफ्रोमबो प्राइमारियाव जयनिं जानायनि गोबांथार मेसेज दङ दा जोङो समनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो फर्मेलि जोङो पार्टियाव बरायनानै लागोन बे जोङो दिनैसिम बेखिनियाव दावखोनानै दं दा ओंखायनो आं सान्दों जिहेतु सान्थिपुर हिसाबै गोदान रिफर्म जाबाय बिथांमोननि मावनायनि स्पिरिटिंआ हयथ' बिराद गोबांथार गोख्रैयै खारगोन आरो सान्थिपुर हिसाबै जोङो जेनबाय थानायनि जोङो बेखौनो जों सिन्था खालामबाय थादों सान्थिपुरा मानि थाखाय जेनदों हयथ' जोंनाव हयथ' फिसा भुल थालांनो हागौ दा बिथांमोननि जिथु निउ बडिनि गेजेरजों बैफोर भुला सुद्रायजाथों आरो सान्थिपुर हिसाबै एबार जोङो फार्स्ट भटिं चिरां हिसाबै फार्स्ट मार्जिन मोनगोन जों बेखौ आसाबादि माबायदि बिजाथि मोनगोन होननानै सानो नोंथांमोना बिजाथिनि खोथायाथ' जाहैबाय हाइकामान्डनि खोथा जोङो पार्टि हिसाबै सोरखौबा निर्देक खालामनानै उमुक जोंखौ बुंनाय नङा हाइकामान्डआ जायखौ बिजाथि हरो जों बेखौनो खामानि मावगोन बिथांनि जानानै